हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। स' नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दि स' नोंथांमोन जिबि क्रिएशन बेनारनि आन्दाराव दिहुनजानाय मोनसे बर'नि आबुं सावथुन बोसोन बड' फिल्मनि पार्ट 3 खौ जिबि क्रिएशन बेनारा आपल'ड होना होबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि बे बोसोन पार्ट 3 आबुं बर' सावथुन भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बेबायदिनो नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्ला बिथांमोना माखासे फैनो गोनां पार्टखौबो थाबैनो हगारगोन दे लोगोफोर। स' नोंथांमोन बेनिखायनो जिबि क्रिएशन बेनाराव थांनानै नोंथांमोना चेनेलखौ सापर्ट खालामहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे। स' नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। गोजोन्थों।